हाय लोगोफोर गुड इभिनिं गासैनिसिमबो नै दिनै आङो सुंद' भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव मोगा-मोगि जाफैलायबाय दिनैनि भिडिअखौबो सिगाङो जेरैबायदि नायलांदोंमोन बेफोरबायदिनो अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय एसेबां गोलावथ' नङा भिडिअआ सुंद'आनो आं माने मोनसे केनारा बेंकनि मोनसे एटिएम मोनसे एप्लाइ खालामदोंमोन बे एप्लाइ खालामनाया माने सफैबाय आरोना बेखौनो आङो निउ पिन बानायदोंमोन आरोना मबाइलनि गेजेरजों आरोना एटिएमआवसो थांनानै पिनखौ बानायनांगौ जायो नालाय थेवब्लाबो माने आङो जायना जाया होननानै ट्राइ खालामना नायदों आरोना मबाइलजोंनो पिन बानायनो एटिएमनि केनारा बेंकनि बेखौनो आं माने दायो नायनो थांनो नागिरदों आं नायनो थांनायजों लोगोसेनो नोंथांमोनाबो नायलांफाबानो जाबाय जिथुनाखि जादोंना जायाखै आरोना आं बानायनाया पिन बानायनाया बेबो दायो आं नायनो थांगोन इन्डियान बेंक आरोना बेयाव नायनो थांगोन आरोना थ'दो बिदिब्ला एटिएम फारसे आवगायदिनि नोंथांमोनाबो नायलांदो नै दायो सफैबाय आङो एटिएमखौ लाखाबाय आं आखायाव दायो सोदिनि नै नुनो हादों नोंथांमोना नै एटिएमखौ लाखाबाय आङो दायो चेक खालामना नायनोसै आरोना जादोंना जायाखै जानांगौ बायदिथ' मोनदों आङो बेफोरबायदिनो इन्डियान बेंक आरोना बेयाव सोदिनि दायो प्लिज वेट दसे नेनांसिगोन जाहैबाय दायो नेबाय दसे जायोबाथ' मोजां जाबाय र' बेफोरबायदि माने नै दायो इंलिश टाइपिं खालामसै इंलिसाव चुज खालामबाय माने दायो बेफोरबायदि अनेक खालामनाय पिन चेन्ज स्टेटमेन्ट बेलेन्स इनकुवेरि खालामसै आं दायो सेभिं थुबाय ओमफ्राय निजानि पिनखौ थुना लादोंदि आङो मा बानायदोंमोन आं बेखौ थुना लादों दायो जादो नेनांसिगोन प्लिज वेट नेनांसिगोन दसे सम नै जाबाय आरोना दायो फाइनालि जामारबाय आरोना बेफोरबायदि दायोथ' नुनो हाबाय नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि थ्रुयै जाबाय आरोना आंनि एटिएम पिन बानायनाया साक्सेस जाबाय आरोना मोजाङानो जाबाय खाथियाव एटिएमबो गैखायामोन जिथुनाखि आंना केनारा बेंकसोमोन नालाय केनारा बेंकनि एटिएमआनो खाथियाव गैया आरोना जोंनियाव बेनिखायनो मबाइलजोंनो बानायनो हाबाय मोजाङानो जाबाय नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदिनो गोदान एटिएम पिन बानायनोब्ला जिथुनाखि नोंनि बेंकआ मा बे बेंकनि मोनसे मबाइल बेंकिं खुलिनानै लादो एप्स दंखायो आजिखालि प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामना लाबानो मोनखायो स्टेट बेंक बा स्टेट बेंकनि एम बेंकिं खुलिना लादो खुलिनायनि गेजेरजों बे एप्सनि थ्रुयैनो मथथे आजिखालि पिन जेनेरेट खालामना लानो हायो आरोना निउ पिन गोदान पिनखौ बानायना लानो हायो आरोना एटिएमआव थांनायनि गोनांथि गैया बेफोरबायदिनो बानायना लानो हायो आरोना सोरबाफोर मिथियाब्ला मिथियैफोरा बेफोरबायदि खालामना लाबानो जाबाय आरो मिथिनायाथ' गोबां थाखायो मिथियैफोरखौसो बुंदो दे आङो मिथियैफोरा बानायना लानो हागोन आरोना गोसोबायदि इजि आरोना गोरलैयैनो बानायनो हायो बेनि थाखाय बाय